Lamsawus Mammal TV Night on Ani Kazan Takuk Tebuksono, and Haina Hai Uro Zomatia Hoda Kutunai Buskang Sotro Tarik Petra Kamiwa, Petra Kami Chaudriwa, or the Kamamoyal Andaro, and Uro Secretary Petra Kami Secretary by Ang Payima Laifeka, Boroni, Je Kai Tai, Jeboroni, Bob Busuk Borok Prostituting Tonka, Bono Srice Raiki Kisa, Zomatia Hodani. Ngui sai khana thung jara smai memorial night tonai khajani tahuk te bukhuk song borokno srai ke sai khana rwani bangoi lamsau poila bono sarno smai memorial tv ni theke poilani ni sinimung ki sarogradi do unke phongkasang ne hambai nerone channel no bo ang bakhabai ne hambai rowo ke ani sinimung unke Ang oro Petra Kami ni no loko secretary hinui chongjak mane ani bumhke Amrito Jomatia ke sang nirok borok bai manjak phaikha ba nyok jongno sungmung sung phaikha ba sini tang thai tama bo mono sungjak mane bai ang nirok no kok thai ni sanai ke chini Kami wo hodasrok barja bhogmani totha जों गसाइ नामने खारताबै दाख्लाय 2023 नि बिसिव जों हदा मैतानाय हनै बेरजाक माने खारताबै जों गबो गसेखा गसाइ माने साथे साथेबो ताबक बुसकां 17 तारिख मार्च मासे आफ्र हदा कुथुनाय बनि बागै जों प्रिपारेसन नाखा जे सिनि गामिव मोटामुटी जों पुरापुरिनो सामुं तांजाक एके सिनि पेन्डेलावबो मोटामुटी पाइजाक निनि तेइबो रन्डे निनि যত কিছু हदानि तरफ থেকে বা ময়ালनि तरफ থেকে जों बारजा बेरजागै जों सामुं तांदि हजाक मानि न जों आपातत जोंनि मोटामुटी साक्सेस नखाय दङ एके जों प्रथम থেকে मै कतबो नाखा मै कत माग थांना लायखा मांनै हंखेनो फुजानि बागै एके मासा हंखेनो लोकनि तरफ থেকে कुलव कुलया तथा चावो चाया बहायनि बागै जों मै कत तै मासा नाखा हाखे मै माग थां एके तैबो जों मैबो सा नाखा मैबो सा बलते पु फुजानि बागै मादक नाजाखा तै बनि लगेव कुलव कुलया हाय हनै जों तैबो मांनै नाफिखा हायखेनो जों आस्ते आस्ते सिनि सामुंनो जारवानि बागै जों आगगै सामुं तांलाय दङ एखे ताबो जों दिनै सिनि अर हल जों ताबो तैबो काहा खायलायवानि बागै प्रिपारेसन नालायवानि बागै जों ताबो हल मिटिं बा आसक फिवो दिनैनि 14 तारिख 23 सननो जों हाय लोको मिटिं आसक लायफिवो एके आफ्रनो जों जोंनि गामिनि ओंगै जार जार जे सुखजा माने बबो डोनेसन हिसाबै सुबासु खायलाय जालाहा हायख्लायनो जों सामुंनो जारनाय हनै बखाव संलायबै सामुं तागजरातै तांलाय दङ गे सार तै कायसामा सोंसिनाय जे ताबक जमाtia हा होदा सिन्दरनि आरो कुथुमै फायनाय ताबक ओ जमाtia हा होदानि कुथुमै निरनि पाराव फायनाय पेट्रा कामिव तै खामा मयालनि आन्डार अ बरक रक जे फायनाय हि तंनाय अ बरक निरनि लोक तरफ थेके निरक तमा कचार मुसुक जोंके बुसकांनि बागै जोंनि हा होदा खानाय जत समाजनि बरकनो जों जतननो खाबाय खुबायके एसे लामसावगै दङ जतननो जों रिक्वेस्ट खायबो जे जोंनि गामिव जत जोंनि हा होदानि समाजनि बरक रकनो जतनो फाय मानजाक फायनायनि बागै
जों जतनि थानि लामसुबो दङ आगे 432 432 बिसि काबै थांला जोंनि पित्रा गामि लुकु खामानि हिंखेनो एखे अ बिसिङनो जोंनि अर वाइसा सानो अमहाय जोंनि हदामै ताफो बा जेकुनु कायसा निनि गथंलायमों हिंखे जोंनि आरो जोंनि पित्रा गामियाव हिंखेनो बेसिरबाग गोरै हायनि कारनै जों जोंनि सामंनो हंखे किसा उदुमुदु उमा हायसि लाइमा दङो जों जोंनि बुक्त बुगि याखबा बा जों तेबो हा हदा संनो सा साबै कुसाबै जोंनो तेबो निरक जुबास खायबै जोंनो जारै रजा नै हदा हा हदा संनि थानिसि जों गबाव गिदङ ओमफ्राय एके जों बेरजां मा खाताबा खायसिनै हिंग सेमा खाताबा जों हदा संनि थानिबो मायानो मामानि बेलाय किस्तिनि बखावो खातुं खाजा तैयैनो जों जोंनि लोगो कायसा सामों तां दंलाय जावो भेलायनो बुखातंग लायजाक पित्रा गामि मयालो आइ सरि पित्रा गामियाव तैखामा मयालनि आन्दाराव खायबै बरक जत्तनो खाबाक्सा खायबै साखा लायबै 17 तारिख बुसकां 17 तारिख मार्च मासेनो बरक लानाय लायजाक जमाइते हा हदानि जारा उराव फायबै कुथुं फायबै फायनाय रकनो जयाकारि नायतोनि सुमाय मेबल टिभि न हामबाय